Halo logoफोर नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि फेसबुकनो आंनि इउटुब चेनेलाव गोसो गोथारै बरायबाय आरोना ओमफ्राय मागोनि आङो ब्लग लानो सानबाय ससेनो ओमफ्राय मालाय मा होनो जोंहाथ' सिथाव गैया जेबो गैया देग्लाय हांसो गारमासो लाबोबाय आं दहाय हाथायनिफ्राय बेखौनो जाहोनोसै आरोना मानसिफोरनो सिथाव गैया जोंहा लारुल' सावनानै जाहोनोसै देग्लायसो आरोना बोसोरफ्रामबो जोंहा सिथाव सावोमोन देग्लाय गैया ओमफ्राय आं मादैमोननि सिथाव देनायखौ नायनो फैबाय आरोना नोंथांमोनहा नायदो मादैमोननि सिथाव देनायखौ माबा अन देनायखौ अन देनाय नायनो फैदां मानसिफ्रा nih मादैया अन देदों मालाय सानसे जोंहा दाखु सावनानै दाखु सावनानै बारा जिरायदो आहासो जिरायलायलांबाय आइदै लामायाव लाखिनाया मैया जोंहा सिथाव गैयाहाय देग्लाय मोले मोला नुजोब्बाय देखांबाय बाजैयाबो देखांबाय दिया देनोसलाबदों खोमा फिथाखौनो जाबाय थायो नामा बोलो रानायनि सेरबेसे सालिखांबाय बरिया सालिसिगोन दायो मादैया मोजांनो मोजां खनसेनो जानाय सालिखानोसै गोथाव जानायनि सालिनानै रग' रग' थानायखौ देफिनसिगोन आरोना गोजौनिसो हाथानिनायाव गोजौनिसो होनदां रोंजोबमारबाय बोरायबाय फानो दाय थांसैलाय देनाय नायखांबाय ओमफ्राय दाय थांसैलाय आरोबा न'थिं थांगोन लामाखौ मिथिथारो फैदो एखेनखायो जानोसै आयु बिदि नुदों हामफेफेनो एखेनखायो बुरिबा बिदिनो जागोन होनबा लांबाय बुरिबा ओरै जाजोबगोन सिङावनो दं दाबो जोंना न'नानो गिदिंबाय थायो दाउआ ना मोलेले नुबायलै मोनालाय
마가 오피야나? 마가 오피야 힘쓰래. दिनै जाहरखानोसै आङो गोरोन्थिया बिसोरो मागोआव फैना फैया नै दासो नै जाबाय फिथा बानायसै जोंहा मानसिफोरनो आलासिफोरनो गामिनि आलासिफोरनो फिथा बानायसै पकरसि बानायगोनलै माबाय थानो बायो दै लाव लाव होबाय पकरि बानायसै माने पियास होबाय संख्रि होबाय ओमफ्राय दा लाइखौबो लाबोनांगौमोन लाइ दुन्दिया गथ'फोरा जानो नागिरनाया आयु मानसिफ्रा लाबोखो आंहा उनखौ एसेल' होदों फिसा फिसा बानायगोन जाबाय बेखौ लगायना लानोसै आरोना ओमफ्राय नै साराय जानखाबाय अर सुलायबावनोसै खोमसि जाबायलै लोगोफोर हांसो गारमा दसेनो जायो आं सावग्रोनोसै आरोना वाव नै गोजा गुफुर गलाब नुलायलायबाय खोमसिसो लायनानै कारेन्टआनो थिगसो दं नै औ आं जानोसै सोर लायनो र' मामा लादों मागोनिब्रा मागोनि ना थावखौना थाव दिया सावलाबायबाय संख्रि बानलु होबावदोंसो आजो जानो थाखाय बानलु बेयाव एसेनो थाइसे होदों बिमाया अबाव थांदों दोननो मामिया साहाय लोंखांबाय जोंहा आयौ मालाया देलाय मालायखौ खिथालाय मालायखौ खिथालाय ayo ayo bye bye ladang aja bye bye ladang bye aja bye bye थांदो होमबा सा नै लांफा बेखौबो लांफा बेखौ लांफा खालुखौ होंगो दोंगोथार बेयो खालुआ आं सुनोसै